गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनि खौरां। बर'नि मुंदांखा एथलेटिक एबा खारनाय गेलेग्रा लीलावती दैमारिया बे बुहुमनिफ्राय आनज्रायलांबाय। 28 अक्ट'बर 2022 शुक्रबार फुंबिलिनि 8:60 बाजिसोआव लीलावती दैमारिया जोबथाहांबोयो। मिथिनाय बायदिब्ला लीलावती दैमारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै सैसोना दंमोन। मख'नो गोनांदि लीलावती दैमारिया बर' हारिनि गेजेरावनो एबा ट्राइबेल हारिफोरनि गेजेरावनो गिबिसिन माहार थाखोआव खारनाय गेलेनानै सनानि मेडेल देरहाबोनो हानाय सासे आइजोमोन। बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय हाजासे खहा। चिरां जिल्लानि जिल्ला मावख'नि लांगोनायाव थानाय पेरेड ग्राउन्डनि लांगोनायाव आसाम सोरखारनि बानजायनायाव जाय सुबुंफ्रा माइक्र' फाइनेन्सनि दाहार रां लानानै सुख'नो हायाखै बिथांमोननो आसाम सोरखारा साफायाव 20,000 रांनि चेक राननानै होनाय जादों। लोगोसे बिथांमोना फोरमायदोंदि जायफोरा रांखौ मोनाखै बिथांमोनाबो मोनगोन। बे हाबाफारियावनो नुजाथिफैदोंमोन आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, रायजो सभानि एमपि रेंग्रा नार्जारि, लोगोसे चिरांनि डिसि भास्कर पि जया रेड्डी आरो बिजनि समस्तिनि एमएलए अजय कुमार रय बिथांमोना। बे हाबाफारियाव नुजाथिनानै रांनि चेकखौ बिथांमोना राननानै होयो। चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि साखाथियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बनसु आरो मजाबारि गामिनि रायजो राजाफ्रा 3 घन्टा सोमावसारदों। ट्राइबेल बेल आरो ब्लकआव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थाबैनो होखारस्रांनांगौ होनना दाबि दैखांदों बनसु, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो थागिबि रायजो राजाफ्रा। ट्राइबेल बेल आरो ब्लकखौ रैखाथि होनो हायाब्ला बर'फोरा आलदा बड'लेण्ड रायजो मोना, बे खोथाखौ बुंदों दावराय देख्रेब नार्जारि बिथाङा। हाया बर' हारिनि थैस' थांस', बर'फोरा हा गैयाब्ला थांना थानो हाया, हा थाब्लासो जों रैखाथि थागोन, बेनिखायनो हाखौ रैखाथि होनांगौ होननानै बनसु आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिनि गेलेग्रा फोथाराव 22थि बड'लेण्ड मार्चेस गल्फ काप खैराबारि आनसलिक कमिटि आबसु आरो रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय खेला होनाया जोबथा जानो थाङो। अर्गें एफसि भार्सेस पेरेंगा एफसिनि गेजेराव जोबथा गेलेनाया जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि एम नीलज स्वर्गियारि, मानगोनां एमपि दिलीप सैखिया, मिरु एफसिनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर', बारग' एमएलए महेश्वर बर', बारग' एम लोमस्राव दैमारि, एमसिएलए पबेन बर' आरो गोबां ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्लानि अन्थाइबारि माया क्लाबनि खुंजानो गोनां नैथि बिर जोहोलाव दि जाब्रां फुटबल मेम'रियेल ट्रफिनि टुर्नामेन्टनि ट्रफिखौ गल्डेन लेंगर राइडार एमसिनि लाइमोन सोद्रोमा बिथांमोना दान होफैबाय। बिनि थाखाय अन्थाइबारि माया क्लाबा बिथांमोनखौ हाजारसे साबायखर बावहरदों। इलन मास्कआ ससियेल मिडिया टुइटारनि बिगोमा जाबाय। बुहुमनि दोहोनिसिन सुबुं इलन मास्कआ टुइटारनि गोदान बिगोमा जाबाय, एबा टुइटारखौ इलन मास्कआ बायबाय। टुइटारनि बिगोमा जानाय लोगो लोगो टुइटारनि सिइअ पराग आग्रवालाखौ बिबाननिफ्राय बोख्लायबाय। बिजनि दख'रा एफसिनि सिङाव थानाय बिजनि सोलोंसालिमा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफाद 2022-23 इं बोसोरनि बिसायख'थियाव बिजनि दख'रा एफसिनि दैदेननायाव आबसु प्लास ABBYSF प्लास आमसु जथायै देग्लाय गासैबो बिजाथिफोरा देरहासार जानो हायो। गासैबो देरहासार जानो हानाय बिजाथिफोरखौ बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरदों। जोबोद दुखुनि खौरां, शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ लोमजानानै दं। मिथिनाय बायदिब्ला बिखा सानायनि थाखाय एमएलए अखिल गगैखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव आइसिइउआव थिसनो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जानि सरकारखौ नागिरफिनदों आरो लाबोफिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफ दैदेनगिरि आरो आगुनि बारग' एफसिनि मावथि रिन्जय बर' बिथाङा। 69 नं उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारि बिपिएफ हान्जानि लाइमोन आरो आइजो गांखंनि मावफुंआफोरखौ मैया दाफुंबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।